बेजायबाय नैबे जाबाय बाथौ माने बाथौनि खाथियावनो मोनसे बाथौ गायस्लायदों असे बाथौ होनो मोना गायस्लायनानैसो होयो आरोना बाथौ हाबाखौ होगोन हाबानि बेदर गोदादों गासै अमा माब्रै अमा हाबाखालिथ' जोंना हाबा होबाय रायजो राजाखौ निरामिस जाहोबाय जाहोजोबो रायजोखौ जिखिनि हायो बे जाहैबाय मा मेन हाबग्रा गेट बावहाय नोंथांमोना नुगोन कबिलाल प्लास माने प्रबिना हिन्जाव गोदान नामा प्रबिना हौवा गोदान नामा कबिलाल बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय बे गेटजों जोङो हाबनांगोन हाबनानै लोगो लोगो जोङो सिङाव हाबनानै जोङो गासैबो जेनाखि हाबानि थाखाय मा मा साजायदों बेखौ नोंथांमोना डेक'रेसनखौ सिङाव हाबबा नुनो हागोन हाबबाय जाबाय दा नै बाहाय बरायगासिनो दङ बेयाव नै दाउदै माइरं लादों गासिनो दं नै माबा खुंनाय दं नालाय सुबुं खानाय खानानै होगोन देलायहोगोन बाहाय दै दोनखाबाय बेखौ बाहाय दोनखाजोब्बाय रेडि आनै ओइ आनै मा खालामबायदों बाहाय मा खालामबायदों बिहामजो बरायनो नागिरदों बराय मा नियम दं बाहाय खिथादो आं नियमखौ खिथादो गिबियावनो बिहामजोखौ दावदैजों नेवसिनोसै ओमफ्राय सानसे सारग्रोनांगौ आरो ओमफ्राय बिदि आरोना नियम बर'नि नियम सब बरायनोसै गेरा नायदो नै बावले थादों ओमफ्राय नायग्राफ्रा नै जों बरायबोगासिनो दं लोगोफोर बरायगासिनो दङ बेबो बिराद देन्जार नै मोसानायाव feel like this. Kita berapa? Oke, kita berapa? Bahaya terus juga. Jadi dia manisan sih, jadi kita bilang apa? Kita dulu sebenarnya. Sudah, sudah, nak.
Eibar mana lanjut? Debat diraih berjalan abu apa sih? Goodbye. Tukang. Tidak. Nabi Ibrahim sabi, jauh dalam bawa dia, dibasih. Yang dewa kita mereka jelas siapa dia. Buria. Kau jangan ni. Dia boleh tinggal saja. Terus kamu, saya terus. Kau sama mana ya? Kalau elektronik yang nasi lawa, belum bari. Enggak asal lah, dari besar ni. Sisi berat besar na, besar jalan. Kau tahu mana orang ke? Kau tahu bukan agak ada dah. Nah, semua. Rana ni, belum pernah rana deh. Sama juga deh. Musa nang gua masuk. Musa, jangan kau musa nang deh. Oh, hey, belum. Hey, malas tu tiada pasal bukan usia suruh juga. Marga sembah suruh. Mana bukan kau tiga? Hawa jangan pilih lagi. Kamu sana musa suruh. Selapor kali manilas dengar na, sampai. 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 Mana juga sampai na. Yang kamran deh, siran deh. Apa kali itu jangan haba hebai, raja ko misa hebai. Jangan juga raja tu. Jikini aye. Jikini muda puyo, jai ni puyo, duko abdul haba kali mis mabai surna jahaz na jai yari. Gabon ko reception jalai bai, mani reception aku general mani raja alasi bunci, kepcini kasih jahaz na jai yari. Kepcini. Batu, bayi hai haba kalang kan, awal haba kalang kan, nah semua dekai kan, mana ada bagi megang batu ni haba lah dengar, batu je, kalau batu dengar ni, seperti itu. Awal lagi deh. Jangan ulang lagi kan, jangan ulang lagi. Sudah. Sekarang masih sila dah.
खालामखाय एसे रंजादों आरो मानो होनबा हाबा बुस्थुआनो बयनिफ्राय देरसिन मा होनो खुसि आरो गोजोन जाहैदों नङा होमबा दा बेनि थाखायनो जाहाथे बे न'खरनि मानसिफोरखौबो नोंसोर गोजोननायजों लोगोसे गोजोन होफालांगोन आं आसा खालामो आरो मालाबाफोर बेबायदिनो जोंनियावथ' बेफोरबायदिया गामि समाजाव बा मानसि समाजावनो जाबाय थाखायो दिनै सोरनावबा हाबा सोरनावबा माबा बेबायदि जाबाय थाखायो जाहाथे बेफोरबायदिनो ज' जले मले थांनानै मदद होलायगोन आरो जाफुंसार होगोन आं बेखौ साफ्रोमखौबो आसा खालामबाय माने बे हाबा बुस्थुआव हाबा जानाय बोथोराव जोङो जेबो गोसोआव आघात लालायनो नाङा गावजों बेलेग दिनाव मा जादों जाया जों बेफोरखौ गोसोखांनो नाङा जोंहा जाफुंनांगौ गामिनि समाजा थांनानै थानांगौ समाजखौ रैखा खालामनांगौ आरो बेबायदि जों गोजोन खौसेथि खालामनानै थानांगौ आं बेखौ आसा खालामो आरो दिनैनि बे आङो फंनैसो रायफोरनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोनथों।